माबायदि मोनदों गेलेनानै? आं बिराद दुखु मोनदों जोंना प्लेयारा माने मोजां बल लानो रोङाखै बेनि थाखाय गोसोआ बिराद दुखु मोनदों। हेलौ एभ्रिवान गाइस वेलकाम बैक टु माय चेनेल। लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायनाय जाबाय। लोगोफोर दिनै जोङो बल गेलेनो थांगासिनो। बेवहाय जोंहा डिफेन्डार दङ दा नोंथांमोना नायनो हागोन। लोगोफोर नायलांबाय थादो। लोगोफोर नै बड' हान्टारबो दङ जोंजों दिनै सासे प्लेयार नै औ जों थांगासिनो आरो बेवहाय लोगोफोर जों दायो थांगासिनो बल गेलेनो मा जायगायाव थांदों नोंथांमोना दा नायलांबाय थादो। आंबोथ' नायनानै प्लेयार बायदि नुवाखै जानांगौ 1 लिटार। लोगोफोर जों दायो बेवहाय थाव सोनो लाखिबाय बेनो बे डिजेलखौ सोनांगौनो। बेसेबांथाय दामा थावना 110 नंगौ बारायबाय ने? नांगौबालाय होगौमोन आदा। फाइनालि लोगोफोर जों मोनसे दै बारखांबाय ओमफ्राय जों दायो थांगासिनो जोंनि डेस्टिनेसनाव। माने जों माहा गेलेहैगोन आंथ' मिथिया जेबो आरो आंथ' गेलेनो होननाथ' फैखायाखै प्लेयार बायदिबो नुखाया आंखौ माने आं नायनोसो फैदों आरोना। लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो? लोगोफोर जोङो हाजोजों थाङासै जों हायेनजों थांसै दायो माने हाजो सेर सेर नै बेवहाय भैरबकुन्दनि हाजो दङ भैरबकुन्दना बेयो लोगोफोर अरुणाचलनिसो। लोगोफोर जों दायो थांगासिनो बल गेलेनो। आंखौथ' नायनानै माने प्लेयार बायदि नुवाखै जानांगौ। लोगोफोर दा नोंथांमोना जुथाखौ नायबासो थांगासिनो लोगोफोर हाजो सेर सेर वाचिं ना नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर बै जाबाय माइब्रा हाजो बे जाबाय भैरबकुन्दनि नेरसोन। ओमफ्राय जों दायो नै जोंनि सिगाङावहाय थांगासिनो र' नोंथांमोननो बाइकखौ देखायहरना एकदम माने माहाजोन फैगासिनो नै ओइयो RS थांबाय हनै 220 थांबाय हनै ओमफ्राय आर हिमालयान थांबाय आरो सिगाङाव बिट्रि सिट्रि मा बाइक दंथाय मिथिला गावसोरनो मिथिगौ। लोगोफोर नैबेजों थांबाय बैयो जाबाय माइब्रा केम्प बै नुहुरनाया नोंथांमोना नुदोंना नुवाखै मिथिला जोंनि लामाजों थांसिगोन नायलांबाय थादो थ' लोगोफोर फाइनालि जों हाग्रा गेजेराव दं आरोना। ओमफ्राय माने एसेहाय आंखौ एसे हासुनो ओंखारदों आरोना ओमफ्राय दा आं हासुनोसै थ' हासुनायखौथ' देखायनो हाया लोगोफोर थ' आं हासुग्रोनोसै। ओइ रब्रा र' केला हासुखांबाय लोगोफोर जों थांनोसै माने लालपानिनो जायगाया आं दासो मिथिदों माने लालपानि मा गोलैयो मिथिया डिस्ट्रिक्टआ उदालगुरियानो गोलैयो जानांगौ। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा फैगासिनो लाइन उनथिंहै नै नोंथांमोना नुबाय जानांगौ जे गासिबो प्लेयार गोजा किपारा उनथिं दङ जोंहा सिनियर प्लेयार जों जुनियरसोमोन ओमफ्राय दायो जों सिनियराव फैबाय मानो होनबा जोंनि सिनियरफोरा रिटायार लाजोब्बाय। लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो ना स्टेडियाम ये हालत है रे बाबा देखो जंगल जंगल आ गया हम लोग माने जों हाग्रा बारिजों फैनांबाय माने गोजौजों थांनो होआ मास्क गैया खायसेना फैयो होनाया खिन्थु मास्क नांगौ। दा मोनायाव फैगोन ना जोङो दा मोनायाव जोङो सिरि फैगोमागोन आरो ना मास्क नुवा मोनायाव थ' बेबायदि हाग्रा लोगोफोर फाइनालि लोगोफोर जोङो लादाखआव मोनफैबाय दायो जों लादाखजों जोङो हान्थिनानै थांगासिनो नैबेनो लादाख लोगोफोर अखासो थाइफ्रिबाय माथो कैसा लगा मेरा मजाक सान्दुं गोसाथारमोन अखासो हाबाय माथो लोगोफोर भिउआ बिराद मोजां बेवहाय फिल्म लाफैनो हागोन बेवहाय थाखोमालायनाय लानो हागोन नोंथांमोना थाखोमालायनायसिम लोगोफोर जों दायो थांगासिनो नै ओरैबायदि मोजां जायगाया लोगोफोर बेयाव हाग्रा दङ बेयाव थाखोमालायनो हागोन बेवहाय मा खालामनो हागोन नोंथांमोननि खोथा आरो नोंथांमोननि गोसो समझ रहे हो ना लोगोफोर जे थांगासिनो नै भिउआ बिराद मोजां लोगोफोर सलिड का जों दायो थांगासिनो ज' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय आंनो नायलांबाय थादोंखौ होनखागोन जेरैबाबो नायलांबाय थादो लोगोफोर। थ' लोगोफोर जों दायो माने मोनहां जाबाय खिन्थु मोनाखै आरो ना दाबो मोनथ'वाखै थ' हाजोखौथ' देखायहरनो हाला आं ओरैसो लाबाय नालाय मबाइलजोंसो लायो नालाय ब्लगखौ आं गप्र' सप्र' गैया हाजोआ जोबोद मोजां माने हाजोआव थांनो मोनदों लोगोफोर नोंथांमोना नुदोंना नुवाखै थ' आंनि बुंनायफोरा एसेबां पारफेक्ट जायाखै माने आङो दिनैहाय माइक्र'फनखौबो लानानै फैबाय थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो मा होनो होनबा जोबोद मोजांलै लोगोफोर जोबोद मोजां बोथोरा थ' दायो फ्रेश एयार
बेयाव सेस माने जोंना गेलेबाय थायो आरो बेखौ जोबोद साबधान माने एसे जेबो गैया नोंथांमोना फोथायाबा फोथायाखैबा नोंथांमोना माने फैनायनो हागोन मानो होनबा मेगनजों नुनाय बायदि जाया जों दायो फाइनालि फेरेंगा केम्प मोनफैबाय जोङो लोगो नायलांबाय थादो देखायनोसै नोंथांमोननो फेरेंगा केम्प माबायदि लोगोफोर फाइनालि बेनो जाबाय फेरेंगा केम्प लोगोफोर बेवहाय फेरेंगा केम्प माने फेरेंगा फियो बेवहाय ओंखायनो बेखौ फेरेंगा केम्प नाम दोनदों लोगोफोर बेवहाय नोंथांमोना नार्सारि सार्सारि मा दंफां नाङो मोननो हागोन ओमफ्राय नै बेबायदि खैरो लोगोफोर बेवहाय फिथाइ थायो खैरो ओमफ्राय लोगोफोर नै बेवहाय नै बांला दङ ओमफ्राय बेवहाय नोंथांमोना माने केम्पिंबो फैनो हागोन केम्पिं थाफैनो हागोन लोगोफोर आं बेखौ सिगांनि ब्लगाव आं होखादोंमोन मोनसे अमा सावनायनि ब्लग दंमोन आंना बेयाव नोंथांमोना नायहैनो हागोन लोगोफोर फाइनालि बै नुहुरनाय गामियानो नाथाय बेयाव गेलेया जोङो बलखौ बेलेग गामियावसो गेलेहैगोन थ' दायो जों बर' गामि मोनहैसिगोन लोगोफोर बारा गिनांगौ गैया बर' गोजाखा बर' गामियाव माने गिनांगौआनो गैया लोगोफोर मिथिबाय थ' लोगोफोर दायो जों थांगासिनो दा बेवहाय दै बारनांगौ दैयाबा माबायदि हालोद जानानै दं दायो हाजो सेराव जों मोनफैबाय लोगोफोर हाजो सेर माने जों हाजो सेर सेरजोंसो फैखादों अखा थाइफ्रिबाय लोगोफोर दा अखा थाइफ्रिनायावथ' इन्टारेस्ट जाखादों गेलेनो नाथाय लोमजागोन आरो ना थ' लोगोफोर फाइनालि जोङो नै बेजोंहाय जायगाखौ नायदो भिउ वाट ए भिउ मेन नै माने बेनो जाबाय बर' गामि लोगोफोर गय खान्थालबारि सारि सारि लारि लारि मोसौ स' आं एसे माने मेंनाय मोनाखै दिनै माने बोथोरा जोबोद रमान्टिक नालाय बोथोरा थ' लोगोफोर जों दायो बेवहाय फैबाय सारनास स' दायो नै बिथाङा सलायगासिनो बिथांनि मोखांखौथ' देखायनो हाला बिथांनि खर'खौनो देखायबाय आंनो ओमफ्राय दा बैजों थांगासिनो आरो उनथिंबो फैगासिनो बिथांमोना माने मा जाला जा जों थांग्रोसै आरोना बैयाव नोंथांमोना जुम खालामनानै नायहरनो हागोन बैयावहाय मोसौ दङ थ' मोसौखौलाय देखायबाय थानो गामिखौ देखायनोसै लोगोफोर डाइरेक्ट थ' लोगोफोर नै दायो जोङो मोनसे दैसा बारनांबाय बेयो माने सम सम बिराद गिदिर जायो मा दैसा होनो बेखौथ' मिथिला लाल पानि होनोदां बेखौनो नाथाय दैयाबो माथो गोजायानो नङा माथो दैया जाथिबो नङा थ' लोगोफोर बे दैया बिराद गिदिर देरो आरो ना दैज्लाङाव दा दैज्लाङाव बेसे बेयाव देरथ'वाखै आरो ना थ' दा देरथेना होबाबो जेबो लस गैला जोंथ' गोजौसिम थाखासिगोन थ' दायो फाइनालि जोंहा बैयाव न' मोनसे नुहुरजेनबाय नोंथांमोना रोमै रोमै नुहुरदों जानांगौ थ' जों बेजोंनो दावबायलांगासिनो लोगोफोर ओरैबायदि नै हाजोआवसो सफैबाय नालाय दा अफर'डिं सलायनांसिगोन कमन मेरे सर बे जाबाय बाबानि गारि लोगोफोर आं दाखालि सुदोंमोन आरोना ओमफ्राय लगिं हाय नै बड' आन्दार बिथाङानो बड' आन्दार हेलो लोगोफोर हम लोग फुटबॉल खेलने जा रहे हैं ना इसलिए देखते रहो वीडियो को लोगोफोर सपोर्ट करो सापर्ट खालाम बिथांखौ माने जाखांफुनाय जोबोद मोजां सासे रस्टार लोगोफोर केरल ब्लग्स थांनानै नाय थां लोगोफोर केरल ब्लग्स दै बेनाबो मोजां ब्लग्स फैयो ओमफ्राय जों दायो गाखोनोसै चलो रोमै रोमै नुहुरनाय बै हाजो सेरनि बर' गामि लामाया मोजां जाहांबाय लोगोफोर बिथिंबो माने एसे डेभेलपमेन्टआ बिथिंबो सफैहांबाय लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन आरो बेवहाय मोनसे डेभेलपमेन्ट नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय वाटार साप्लाइ जाबाय बेवहायबो माने हाजो एरियाबाबो बेयाव सफैबाय जोबोद मोजां मोनदों गोसोखौ ओमफ्राय दा माने गामि ओनसोला माबायदि मिन्थिया बिदिबो लोगोफोर डेभेलपमेन्टआ एसे जाहांबायानो आरो बिथिंबो लामाया जाबायानो नै नोंथांमोना नायलांबाय थादो बे गासिबो बर' गामि लोगोफोर आंखौथ' नुनानै लरगावखौसो नुखादों हिन्जावबो नङा नालाय ओंखायनो हिन्दी गानना फैबाय रावबो नाय गैया आरो देलायबाबोथ' रावबो नायखानाय नङा मानो होनबा हिन्जाव नंखाया सोलायो बेफोरबायदिखौलाय लोगोफोर दा नोंथांमोननो लामाखौ आं देखायनोसै बे लाइन थांगासिनो लोगोफोर हाइवे लोगोफोर जोङो हाइवे सफैबाय जों लोगोफोर दायो जोङो बिथिं नांगोन दाहाय मोनाबा मानो होनबा बिथिं मैदेर ओंखारो ओंखायनो जों दायो जों थांगोन आरो हाइवेआव नोंथांमोना नायलांबाय थादो अके बारलांबाय जोंखौ
नै लोगोफोर what a breeze man awesome man beautiful beautiful wow बेजों ट्रेन खारोमोन नामाब्रा ट्रेन नङा ने आरो ट्रेन खारोसो जादों गारामा थरायलायबाय वाव मालाबा फैनांगोनलै गार्लफ्रेन्ड लानानै गार्लफ्रेन्डबो गैजाया नालाय लोगोफोर नायदो बेवहाय रिजर्ट मोनगोन नोंथांमोना मोनसे लोगोफोर गिनांगौथ' बारा एसेबां गैया जों दायो थांगासिनो फिल्डआव ओमफ्राय फिल्डखौथ' जों मिथिया बबेथिं फिल्डआ ओमफ्राय जोङो नेक्स्टखौनो थांगासिनो दं आरोना जोङो जिखुनु सै फट' सुनो लाखाबाय टेनसन गैला ओमफ्राय बारा बेयाव बखिथ'ला आरोना लाथि चार्ज होआ जोंखौ बोरैबा नै दासो एसे सेंग्राफ्रा ओंखारखादों लकडाउनाव अमा बेदर जानानै आरो ट्रेन लामाखौ नै ट्रेन लामा आरो ट्रेन लामाखौ नोंथांमोना नुबावनो हागोन नायनो हागोन एसे आवगायदों माला खारोमोन गोदो खारोमोन नामा 1962 लोगोफोर बेजों ट्रेना गोदो साखाजोंसो खारोमोन ट्रेनालाय साखाजोंसो खारखायो माने टायारजोंसो खारोमोन आरोना लोगोफोर बेजों ट्रेन लामा नुगोन नोंथांमोना ट्रेन लामा ना मा मिथिला खिथाग्राबोथ' रावबो गैया दफैगासिनो उनथिंहाय बड' हान्टार दं लोगोफोर Hari-hari Jarkan apa aja mobilnya? Jarkan. Sahabagane ada मोनसे ब्रिज बारनांसिगोन आरो बेजोंबो ट्रेन खारो खोमा गोदो ट्रेन खारोमोन खोमा 1962 लोगोफोर बेवहाय 1962 ट्रेन खारोमोन ट्रेना माने टायारजोंसो खारोमोन आरोना लोगोफोर माने साखाजों खारामोन टायारजोंसो खारोमोन लोगोफोर दायो माने ट्रेना गोदोनिया टिउबलेससोमोन आरो लोगोफोर दायो जों थांगासिनो what a view माने जोंखौ माहा लाना थांगोन आंथ' मिथिला माने आंथ' मिथिया जायगाखौबो लालपानि नालाय लालपानि बबे मोनसे लालपानि मिथिया खिन्थु नोंथांमोना नायलांबाय थागोन माने आब' गेमस्रिनि गामियावसो मोनहैसिगोन बायदि मोनबाय आङो दा आब' गेमस्रिनि गामियाव बिथिंमोन आंथ' बिथिं होननाय खोनादों लोगोफोर माने थांगासिनो नायलांबाय थादों लोगोफोर नोंथांमोना आंथ' बेखौ बुंखागोन आं नोंथांमोनाथ' मिथिखायो जों थांगासिनो दा माने बेलासिनि 4:30 जाबाय दा फैयै फैयै 1 घन्टासो जाबोबाय जोङो जों थांगासिनो दायो लोगोफोर awesome beautiful place mechanic where is the field man Obyo jauh ya go iseng goजान थांनांगौ ब्रा जों लामा man फाइनालि लोगोफोर मोननाय बायदि मोनबाय आङो गामिखौ फिल्डखौ मोननाय बायदि मोनबाय बबे साइडजों बेवहाय लोगोफोर पेट्रल पाम्प दङ नोंथांमोना नायनो हागोन बेसेबां गोजान लामायालाय फिल्डआवल' मोनहैदोंसै गोजोननाय मोनसिगोन फिल्डआव मोनहैबा बेयाव बाजारसोमोन लोगोफोर फिल्ड नङा फिल्डजों थांदों नायलांबाय ना लामाखौथ' देखायनांगोन नालाय नै बेजों थांनांला लोगोफोर बेजोंसो हाबनांगौ फिल्डआ औ बेजोंसो माने गामि बिथोरावसो खोमा बालायस्लांबाय आं फैनानै लानानै एफाराब गोजान बबे साइडथिं बेबा दायो लामाया मोननै गावबाय नै सिमाराव बारस'ना लामाया मोननै गावबाय बेजोंसो मिथिखायोनो ओइ डिसप्ले थ' दायो आन्दायबाय ओरैसोनो ओमफ्राय लामाया बबेजोंबासो हाबबोदों एक्सट्रा बाल लोगोफोर बिराद गोजान फैबाय जोङो फाइनालि स्टेडियाम बायदि नुबाय आङो स्टेडियामसो नामा ना पार्कसो पार्कबो जानानै स्टेडियामबो जानानै दा मोननैबो नंद्रायबाथ' गैला गलासो बागानसो आंलाय सानदों बे पार्कसो ना पार्क फाइनालि जोबोद गोजान हान्थिना फैबाय ओमफ्राय दा बेवहाय लाखिफैबाय गारिखौ ओमफ्राय जोंना प्लेयार्सआबो बबेथिं दङ नोंथांमोना नायलांबाय थादो हेमन
लोगोफोर Mas थांलांदों आं दायो जुथा गाननोसै आरोना लोगोफोर आंखौथ' प्लेयार बायदि नुखायाखैलै ओमफ्राय आंखौथ' नै हेन्डसामबो नुखाया ओंखायनो सिख्लाफोराबो नायखाया थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' दहाय आं बुंनाय बायदि माने प्लेयार नंगौना नङा नोंथांमोना नायदो दायो जुथाखौ नायबानो नोंथांमोना प्लेयारखौ मिथिगोन प्लेयार नंगौना नङा मिथिखागोन थ' आं दायो जुथाखौ देखायनोसै नै गानगासिनानो थ' आं दिनै माने मोनसे इम्पर्टेन्ट बुस्थु बावबोदों आं दिनै हेल' जाङिया गान फाइनालि नैबे आंनि जार्सि आं 9 नम्बर गानो आरोना माने आं सुवारेस आं मिथिया big fan of Suarez होनब्रा थ' लोगोफोर you can see my जुथा लोगोफोर this is क'क्राझारनिफ्राय लाना फैनाय लोगोफोर एयार कन्डिसन दंलायो नै नोंथांमोन नुखागोन थ' जोंखौ हारला ओइ सिजालाय र' जुथाखौ नायनानै माबायदि नुदों लोगोफोर नै जुथाया आंना हालोदा इदि बिदि जुथाखौ लाबा बे जुथाजों गेलेयो थ' लोगोफोर प्लेयारफोरा माने बिदि जुथाखौसो गानखायो आरोना जिलायलायनाय नै आं बायदि जुथा रावबो बायनो हाया थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो ना जुथाया जिलायलायनाय आंना थ' आंखौ नोंथांमोना प्लेयार नंगौना नङा मिथिखाबाय आं साबसिडियावसो फैदों लोगोफोर थ' माने आंखौ आखाइ खबनो बिसोरो आंखौ हाजिरा लिंबोदों आरोना थ' नायलांबाय थादो आं जुथा गानसै लोगोफोर नै प्लेयारनि जुथाया बिदि जायो बिदि एयार कन्डिसन इमान गाजा मिनियो फाइनालि जों रेडि जाजोब्बाय ओमफ्राय दायो जोङो जोजेननोसै ओमफ्राय बिदिनो जोंना सफैबाय लोगोफोरा you can see लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासे नोङो दाबो गाना माथो Legends never die when the world is coming. Can you hear them screaming out your name? Legends never die. They become a part of you. Every time you bleed fire. Unless you survive. They never lose hope when everything's cold and the fighting's near. लोगोफोर हाफ टाइम जाबाय स्करा जानानै दङ गरसे नोंथां गेलेनो माबायदि मोनदों सलिड नोंथांमोना एसे साबधान गेले मानो होनबा आथिंफोर बायोबा अजा गैया जोंनि खाथियाव दायो नैबेनोमोन जोंना मेन डिफेन्सआ नोंनो सोदोंमोन नामा गलखौ नोंथाङा माबायदि मोनदों गेलेनानै आं बिराद दुखु मोनदों जोंना प्लेयारा माने मोजां बल लानो रोङाखै बेनि थाखाय गोसोआ बिराद दुखु मोनदों डिफेन्सआ बल हगारबाय थादों बेसेबां जानानै दं ओरैनो स्करा दायो 1-1 जानानै दं मोननै टिमाबो थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो बारा गोबाव गैला दायो हाफ टाइमनि उनाव गेलेफिनसै बरिया मोनबाय गल थ' फाइनालि लोगोफोर जोब्बाय गेलेखांबाय ओमफ्राय देरहाबाय दायो जोंना स्करा जाबाय 2-1 ओमफ्राय जों दायो देरहाबाय आरोना ओमफ्राय दा बेवहाय देरहायाखै एसे देरहादों मोनसेयावनो गलसेयाव देरहाबाय जोङो ओमफ्राय दा नै बे फांलबानो सोमारो नायलाय फांलब बोरै सोर बिट लादोंमोन आंजों दहाय बिथाङानो सोबारबाय गलखौ दा जोङो 2-1 आव देरहाबाय आरोना सोरबा बिट लादोंमोन जों दायो थांफिनसिगोन नै प्लेयार्सफोरखौ नाय नोंथांमोना नोंथांमोननो मोजाङै देखायनो प्लेयार्सफोरखौ फाइनालि लोगोफोर जोङो देरहाबाय दायो गल 2 ओमफ्राय गरसेयाव जों देरहाबाय ओमफ्राय दायो जों न' फारसे थांगासिनो
itu mas solid kemarin. Kenapa ya? So logoफोर दिनैनि vlog-आ एसेयावनो जोब्बाय नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन next video. Tata, bye bye. See you soon in next vlog, man.